सा 5,000 सुबुंफोरनो लन रेहाय होनानै साफायाव 25,000 राङै चेक गथायना होदों। हेलो खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअआव आङो नोंथांमोननो खिथागोन मैया जि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'फा नोगोर बिटिसि अफिसनि गेलेग्रा फोथारावहाय जि मैया माइक्र' फाइनान्सियेलनि लननि थाखाय सरकारा जि जोंनि बिटिआर सरकार बा आसाम सरकारा SBI बेंकनि चेक राननानै होदोंमोन। नाथाय बे चेक राननानै होनायावहाय आङो मोनसे गोरोन्थि नुदों मोनसे निउस चेनेलखौ। मोनसे निउस चेनेला माने बेयाव फेक निउस होदों। बे फेक निउस होनायनि सायावनो आं नोंथांमोननो ससे क्लिप सालायनानै देखायगोन आरो बिनि उनाव खोथा सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जोबजासिम नायनायनि उनावहाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामा नाथाय जायहा फेक निउस होयो बिनिखौसो नोंथांमोना हाजार शेयार खालामो। नाथाय जायहा रियेल बाथ्रा खोन्थायो बैसोरनिखौहाय शेयार खालामा। बिनिखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय। बे भिडिअखौ जोबजासिम नायनानैहाय आरो नोंथांनि गोसोआव मा सोंथि सिखारो कमेन्ट बक्सआवहाय फोरमायनो हागोन। जाबाय रेडि। बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब फोसावनो आखायाव लादों। बे समाव आङो नोंथांमोननो मिनिथाव रादाब फोसावनो आखायाव लादों। आसाम माइक्र' फाइनेन्स आरो रेहाय बिथांखि 2021 खौ दिनैनिफ्राय सरकारा मावफुंजेनबाय। ये बड़ी अच्छी बात कही आप। बे निउसनि नामखौ आङो खुगाजों खारिलायला मानोना नोंथांमोना बे निउसनि नामखौहाय मिथिखासिगौ। बे निउस चेनेला मा नाम बेनिखायनो आङो नोंथांमोननो खुगाजों बुंनानै होलिया। नाथाय बेयावहाय आङो फेक निउस होनाय नुनो मोन्दों। बेनिखायनो आङो नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैदों आरो नोंथांमोना सिगाङाव नायलांबाव बिथांमोना मा फोरमायदों गावसिनि निउस चेनेलनि गेजेरजोंहाय। बिसायख'थियाव खोथा होनाय बायदिनो आसाम आरो बिटिआर सरकारा दिनै बे हाबाफारिखौ मावफुंदों। क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय सेक्रेटारियेट मावखुलिनि गेलेग्रा फोथाराव दिनै गासै सा 5,000 सुबुंफोरनो लन रेहाय होनानै साफायाव 25,000 राङै चेक गथायना होदों। बहाय बिथांमोनखौ आङो मानो फेक निउस होदों होननानै बुंदों मानोना जोंनावहाय प्रुफ दङ बिनि सोर बिसिबां मोनदों सोर बिसिबां मोनाखै बिनि प्रुफ दङ। बेनिखायनो आङो बिथांमोनखौ बुंदों बिथांमोना फेक निउस होदों। मानोना बिथांमोना बुंदों 5,000 सुबुंफोरनो 25,000 खरि चेक राननानै होदों। नाथाय बे 25,000 चेकखौहाय सोर मोनदों साबेसेया मोनदों नोंथांमोनाथ' गोजौआवल' इन्टारभिउ लायो। रायजो राजानाव मालाबा सोंनानै नायफेरदों सोर बिसिबां मोनदों। बिनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननोहाय खिन्थालांनो सानदों आरो नोंथांमोननो रियेलखौ थार बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायलांनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बुजिनानै ला बेयावहाय 25,000 रांखौ सोर साबेसेया मोनदों। बेयावहाय आंनि नोजोरावहाय 7 जननिफ्राय 10 जनसिम मानसियाल' बेयावहाय 25,000 रांखौ मोनदों। नाथाय बेयावहाय गासैबो मोनजोबाखै। बिथांमोना बुंदों गावसिनि निउस चेनेलनि गेजेरजोंहाय 5,000 सुबुंफोरनोहाय 25,000 खरि बिथांमोना चेक होबाय होननानैहाय। नाथाय बियो फेक नंखाय बियो सिदायै नंखाय। जायनाखि नोंथांमोना नुनो मोन्दों गोजौआवहाय स्टेजआवहाय नोंथांमोना बेयाव गिदिर चेक बेनार बानायनायनि लानायखौ नुनो मोन्दों। बे बेनारावहाय खयथा बेनार दं नोंथांमोना बे बेनारखौ साननो हागोन। बे बेनारा मोनबेसे बे बेनार गेदेरा मोनबेसे दं बे बेनारखौ नाय नोंथांमोना बे बेनाराव साननानै नाय। बे बेनारावहाय बे बेनारखौ साबसे मानसिया मोनदों बेल' मोनदों जानो हागौ आंनि आन्दाजावहाय। नाथाय बिसोरबो गावनि एकाउन्टआवहाय बेसेबां फैसाखौ मोनदोंना मोनाखै आङो सन्देहसो दङ। मानोना गोबां मानसिखौनो गोबां रायजो राजाखौनो थगायदों। बे 3 साब्रैनि बेनार देखायनानैहाय माने गासैनोबो 5,000 सुबुंफोरनो 25,000 खरि राननानै होदों होननानैहाय बिथांमोना निउस खालामदों। नाथाय बियो नंखाय। 5,000 सुबुंफोरनो 25,000 खरि फैसा राननानै होनांगौब्ला कय हाजार जायो बिसिबां खरल जायो 5,000 सुबुंफोर आरो 25,000 खरि बिसिबां खरल फैसा थाङो नोंथांमोना हिसाब खालामनाय। आंनि मेनाव 12 करोड़ 50 लाख आंनि मेनाव आं बेखौहाय मोन्दांथि खालामनो हाबाय। नोंथांमोना बेसेबां मोन्दांथि खालामो बेखौबो कमेन्ट बक्सआवहाय लिरफ्लाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानैहाय। नाथाय बेवहाय आङो खिन्थालाङि नोंथांमोना आङो मोनफा बेनार देखायलांदों। मोनथाम मोनब्रैसो आङो बेनार देखायगोन। नाथाय बे बेनारखौ 7निफ्राय 10 जनसो सुबुङाल' बेनार गेदेरखौ मोनदों दै। नाथाय बैसोरो 25,000खौ मोनदों जानो हागौ।
हयथ' मोनाखैबो जानो हागौ आंथ' बेखौ रेल बुंनो हाला दै नाथाय आं नोंथांमोननो रियेलिटिखौ देखायलाङि बिथांमोना दि बुंदों 5,000 सुबुंफोर 5,000 सुबुंफ्रा गासैबो 25,000 खरि चेकखौ मोनजोबदों नाथाय आङो नोंथांमोननो मोननैसो चेक देखायनि बे बेनार गेदेरनि गाहायाव बिथांमोना लालायनानै फट' साफायबाय फट' खेबबाय ससियेल मिडियायाव हगारबाय आरो निउसाव होबाय इथ' राननानै होबाय दिनै सुरु खालामजेनबाय बेफोरबायदि बिथांमोना खिन्थाबाय रायजो राजाफ्रा थगायजाबाय मानो थगायजाखो बिथांमोननि चेकखौ नाय नोंथांमोना आङो स्क्रिनशटआव खिन्थानि 6 थाखाबो दङ चेकआवहाय 6 थाखा लिरनायबो दङ आरो दङ 475 575 जायनाखि थुम्बुनि सिङाव जिरायनानै दङ बिथांमोननिया बेफोरबायदि आरो सोरनिबा 6 थाखा सोरनिबा 120 थाखा सोरनिबा 275 बे थुम्बुआव जिरायनानै थानाय बिथांमोननिया बेफोरबायदि गोजा बांसिनानो चेकआ 25,000 खरिखौ सोर मोनखो बेखौथ' आं बुंनो हाला आंनि साननायावहाय बे जायनाखि गोजौआव बेनार गिदिर लादों बिथांमोननो रेल होदों जानो हागौ 7 जननिफ्राय 10 जनसिमाखौहाय बेयो आंनि आन्दाज खालामनाय खिन्थु आं सानाखै दै बे 10 जनसो सुबुंफोरनो बिथांमोना होदों जानो हागौ नाथाय बेनि गेजेरावहाय गासैबो सुबुङानो 5,000नि गेजेरावहाय 10 जन सुबुङाल' बेखौ मोनदों जानो हागौ आंनि आन्दाजावहाय माखासे रायजो राजाफ्रा थगायजादों मानोना आं नोंथांमोननो प्रुफजों लोगोसे बे भिडिअखौ बानायदों बे फेक निउस होनायखौ नुनानै आङो ओरैबायदि दुखु मोनदों ओमफ्राय आरो ओरैबायदि रायजो राजाखौ मेगन नुसेयावबो मेगन नुयै बायदि खालामनानै गालांदों आरो बिराद गोमोथाव बाथ्रा जोंनि गेजेराव मानो बिदि आरो होआब्ला होआ होयैयानो साबसिन आरो होयोब्ला होयो गासैखौबो समान मोनथाय हो मानो बासा-बासि मानो माइगाब जुजाय सोरबाया माइरं नों जुजाय नों माइगाब जेरै जोङो माइरंखौ संनो थाखाय दाबानिफ्राय बहननानै लाबोबाय आरो जोङो बेयाव बासियो माइगाब दङ नामा जोंथ' माइगाबखौ जाया माइरंल'सो जागोन संनानैहाय दा जोङो माइगाबखौ बासि दोनो थिग बेफोरबायदिनो बेयावहाय बासिनाय जादों आरो नोंथांमोना बे भिडिअखौ रेल साननो ना फेक साननो नाथाय आङो आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोननो खिन्थादों बे भिडिअआनो रेल नाथाय नोंथांमोना माखासे निउसफ्राव नुनो मोनदों नोंथांमोना बे निउसआ फेक मानोना बिसोरो स्टेज गोजौआवल' जौस्राङावल' निउस लायो बिनिखायनो बिथांमोना मोनजोबाबो जानो हागौ नाथाय जोङो माखासेया रायजो राजानिफ्रायसो लागोन सोर बिसिबां मोनदों जोङो रायजो राजानि जानानैसो खालामगोन आङो बेयावहाय सोरबा UPPL सोरबा BPFनि जानानैहाय बेयाव खोथा बुङा रायजो राजानि जानानै आङो मानो बेफोरबायदि रायजो राजानि जानानैहाय बेखौहाय रेल नोंथांमोननो खिन्थादों मानोना रायजो राजानि अननाया गोदै रायजो राजानि जानानै खामानि मावोब्ला बिफा इसोरनिफ्रायबो बोर मोनो आरो जोंखौ रायजो राजाया आशिस होगोन बोर होगोन जोंखौ खर' देनानै बेनिखायनो आङो नोंथांमोननो रेल बाथ्राखौ खिन्थादों दा नोंथांमोननि गोसोआव मा सोंथि सिखारो आं जेबो मिथिया नाथाय नोंथांमोना गावबा गावनि साननायखौ गावबा गावनि गोसोनि सोंथिखौ कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरनो हागोन आरो फंसे खोथाया मा दा जोङो जेबो मिथिया जेनाखि जोङो माइक्र' फाइनान्सियेल लन लानानै दङ बै लनखौ लन लाग्रा बिगोमाफ्रा सुख'नांगौ ना सुख'नांलिया बैखौ जोङो दाबो रोखायैबो बेखौ मिथिनो मोना दा बैबो मोनसे जोंनि गोसोआव डाउट खालामनानै दङ दा बैखौबो गभर्नमेन्टनिसिम सोंथि खालामनाय जाबाय दा बै लनफोरखौहाय जायनाखि लन लादों बै लाग्रा बिगोमाफ्रा सुख'नांगौ ना सुख'नाङा नैबेखौहाय सोंथि खालामहरनाय जाबाय आरो आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ रेल सानदों शेयार खालामो दाबाव आरो नोंथांमोना फेक सानदोंब्ला ओंखारलांनानै थानो हागोन नायनानै थानो हागोन जेबो लाइक थाइक नोंथांमोननिफ्राय आङो नाङा बे भिडिअआव खिन्थु नोंथांमोना बे बाथ्राखौ रेल सानदों बेयावहाय नोंथांमोना 30,000निबो लाइक खालामनानै होगोन होननानै आं सानो आंनि गोसो गोरबोजों दा आङो बेयावनो नोंथांमोनजों बिदाय लाबाय शेयार खालामनो दाबाव भिडिअखौहाय नाथाय बे बाथ्राया सैथो दै नंखाय नङा माखासे निउस चेनेलफ्रा फेक निउस होयो बिनिखायनो आङो नोंथांमोननो रेल बाथ्राखौ खिथाहरदों बेयाव माखासे नोंथांमोननो शेक देखायनानैहाय नोंथांमोननो आङो दिन्थिबोजोबबाय नोंथांमोननि गोसोआवहाय दा फोथायनाय फैदोंना फैयाखै बियो नोंथांमोननि सायाव थाबाय गोजोन्थों